खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै मोब्लिब बोगथाबनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों बिफा आरो फिसाज्लाया गवालपारानि लखिपुराव जादों बे दुखुनांथाव जाथाया अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाया गुरै जानानै सलार लाइटआ गुबुन मोनसे मोब्लिब थाराव नांहैदोंमोन बेखौ मिथि मोनैयाव फिसाज्ला रमेन्द्र हाजंआ दांदोंमोन बेयावनो बिथाङा बोगथाबजानो गोनां जादों फिसाज्लाखौ बोगथाबजानाय थासारियाव नुनानै बिफा बिरेश्वर हाजंआ रैखा खालामनो थाखाय थांदोंमोन नाथाय बिथाङाबो बोगथाबजानो गोनां जादों जायनि जाहोनाव बिफा आरो फिसाज्लाया मोब्लिब बोगथाबनायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादों BTRनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो रंजाथाव रादाब फिन मोन 19 गामिफोरखौ BTRआव सोनो थाखाय केबिनेटआव थांखि लानाय जाबाय 2020 मायथाइयाव जानाय BTR गोरोबथायाव थानाय दफा बायदियै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि मोन 19 गामिफोरखौ BTRआव सोनो थाखाय आसाम केबिनेटआव थांखि लाबाय दा बेफोर गामिफोरा बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानिफ्राय उदालगुरि जिल्लायाव थांसिगोन BTRआव गामि सोसननायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि मोन 60 गामिखौ BTRआव सोनाय जागोन होननानै थांनाय 2023 मायथाइनि 15 आगस्टआव फोसावनाय जादोंमोन बे 60 गामिनि मादाव मोन 41 गामिखौ BTRआव सोनाय जाखाबाय आरो मोन 16 गामिखौ BTRआव सोनो थाखाय केबिनेटआव थांखि लानाय जाबाय आद्रा थानाय मोनथाम गामियाव बर'नि सुबुं अनजिमा बेसेबां दं बेखौ नायबिजिरनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों आरो बेखौ नायबिजिरनायनि बिबानखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों 80% बा 80%नि गोबां बर' सुबुं अनजिमा थानाय बा ट्राइबेल थानाय गामिफोरखौ BTRआव सोनाय जादों होननानैबो रोखायै फोरमायथिबावदों बिथाङा BTRआव गामि सोनो थाखाय केबिनेटआव थांखि लानायनि अनगायैबो आसाम सरकारा माखासे थांखिफोर लादों बेनि मादाव आसाम सेकेन्डारि एडुकेसन प्रभिन्सियेलाइज्ड स्कुल सार्भिसेस रुल 2024 आरो आसाम सेकेन्डारि एडुकेसन गभर्नमेन्ट स्कुल्स सार्भिसेस रुल 2024 बे मोननै एमेन्डमेन्टखौ केबिनेटआव गनायथि होबाय आरो बेनि गेजेरजों 1766 मेथामेटिक्सआव ग्रेजुवेट फोरोंगिरि थिसननाय जागोन सोरखारि आरो प्रभिन्सियेलाइज्ड स्कुलफोराव थिसननाय जागोन बेनि अनगायैबो गंनै इन्जिनियारिं कलेज आरो गंजिसे पलिटेकनिकआव ग्रेड 4आव 221 पस्टआव कन्ट्रेक्चुएल बेसिसआव थिसननो थाखायबो थांखि लादों आसाम केबिनेटआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानायजों जायगायावनो सासे बर' फरायसानि जिउ खहा बे दुखुनांथाव जाथाया तामुलपुर जिल्लानि बरकपा पेट्रल पाम्पनि साखाथियावनो जानो मोन्दों बेटारि रिक्सा आरो गंसे मटर साइकेलनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों सासे बर' फरायसाया लोगोसे जोखोम जानो गोनां जादों बेटारि रिक्सा सालायग्राजों लोगोसे मटर साइकेलाव गाखोफानाय गुबुन सासे फरायसाया गोब्राबै जोखोम जानाय बिथांमोन सानैखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि देहा फाहामसालियावबो थिसननाय जादों फरायसाफोरा तामुलपुर कमार्स कलेजनि एचएस फार्स्ट इयारनि फरायसा जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय फरायसानि मुङा रियन बसुमतारी बिथाङा तामुलपुरनि सन्तला गामिनि उपेन बसुमतारीनि फिसाज्लामोन ओजोंहाय गोब्राबै जोखोम जानांनाय गुबुन फरायसानि मुङा रिन्दाव नार्जारी आरो बेटारि रिक्सा सालायग्रानि मुङा हाफिजुद्दिन आली बेटारि रिक्सा आरो मटर साइकेलनि गेजेराव गोख्रों सौग्रावलायनायाव जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों रियन बसुमतारीया आरो गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों रिन्दाव नार्जारीजों लोगोसे हाफिजुद्दिन आलीया आसामाव फैगौ बिधानसभा बिसायख'थिया बिजेपि राजखान्थि दोलोनि थाखाय एसेबां गोरलै जानाय नङा बायदिखौ नुहुरो मानोना सानफा एफा गोख्रों जानो हमदों कंग्रेस राजखान्थि दोलोआ थांनाय लकसभा बिसायख'थिनि उनाव बांसिनै गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों कंग्रेस दोलोखौ दा जायगा जायगा जयनिं हाबाफारिबो खुंदों कंग्रेस दोलोआ थिग बेबायदिनो बिजेपिनि बारग' एमएलए अशोक शर्मायाबो गावनि मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै कंग्रेस दोलोआव हाबबाय बिजेपि राजखान्थिनिफ्राय रिजाइन होनायनि 1 सप्ता उनाव मैया कंग्रेस दोलोआव हाबबाय बारग' एमएलए अशोक शर्माया थांनाय 2016 मायथाइयाव नलबारियाव बिजेपिनिफ्राय एमएलए देरहासार जानो हादोंमोन बिथाङा नाथाय बिजेपि दोलोनि गेजेराव जानाय माखासे बेले-बेजे बा जेंनाफोरनि थाखाय बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय कंग्रेस दोलोआव आखाइ हमफैबाय बिथाङा फोरमायथिदों दि बिजेपि दोलोखौ गाज्रि मोनाखै नाथाय बिजेपि दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिजेपिनि गागि दैदेनगिरिफोरखौ मान सन्मान होआ जायगायावनो बिजेपिनि मेल मिटिं खुङोब्लाबो जेबो खौरां होआ बेनिखायनो दुखु मोननानै बिजेपि दोलोखौ एंगारदों होननानै फोरमायथिदों बिथाङा
दा बिथाङा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा एमपि गौरब गगৈ देबब्रत सैकिया बिथांमोननि नुजाथिनायाव कंग्रेस दलाव हाबबाय। बारगाव एमएलए अशोक शर्माया जेसेबां मान सन्मान मोननो गोनां एसेबांखौ कंग्रेस दलाव मोननो हागोन बा बिथांनो मान सन्मान होनाय जागोन होननानै फोरमायथिदों कंग्रेस दलनिफ्राय। ओजोंहाय अशोक शर्माया बिजेपि एंगारनानै कंग्रेस दलाव हाबनायखौ गाहाम हामलायनाय जासिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो। कंग्रेस दलाव हिन्दुनि गोनांथि दं, जाय खामानिखौ कंग्रेसाव थानानै आं मावनो हायाखैमोन बेखौ जाहाथे अशोक शर्माया कंग्रेसाव थानानै हिन्दुत्व खालामो बेनि थाखाय बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। बिथाङा जाहाथे कंग्रेसाव थानानै आरएसएस आरो हिन्दुनि खोथा बुंबाय थायो बेनि थाखायबो खावलायो गिबि मन्थ्रि बिथाङा, मानोना कंग्रेस दलाव हिन्दुनि गोनांथि दं होननानैबो फोरमायथियो। बारगाव एमएलए अशोक शर्माया कंग्रेस दलाव हाबनायनि अनगायैबो आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितानि जायगा अदेबानि रंनियायावनो बिजेपि दलनि गोबां लाइमोनफोरजों लोगोसे गुबुन गुबुन दल आफादनि लाइमोनफोराबो कंग्रेस दलाव आखाइ हमहैदों। जायनाखि बे जयनिं हाबाफारिया भबेश कलितानि जायगायावनो जादों, बेनि थाखायनो भबेश कलितानि खर'आ गुदुं जादों होननानैबो फोरमायथिदों कंग्रेस दलनिफ्राय। मानोना कंग्रेस दलआ जयनिं लाफुबाय थानाय समावनो पुलिसा फैनानै पारमिसन दंना गैया बेनि सायाव सोंथि खालामफैदों होननानैबो फोरमायथिदों। नाथाय रावनिबो दादागिरिया जानाय नङा। कंग्रेस दलआ गावनि राज्यो भवनावसो गावनि हादरनिनो सुबुंफोर आरो गावनि नोगोरनिनो सुबुंफोरासो कंग्रेस दलआव जयेन जादों। बेयाव पारमिसननि जेबो गोनांथि गैया होननानै पुलिसखौ होबथादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव भारतनि गेलेगिरिया आरोबाव मोनसे ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हाबावबाय। रेसलार आमान सेहरावत बिथाङा ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हाबाय। 52 केजि फ्री स्टाइल केटेगरियाव बिथाङा ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों। बिथाङा पुएर्टो रिक'नि गेलेगिरि डारियन क्रुजनि हेंथा गेलेदोंमोन, बेयावनो बिथाङा ब्रन्ज मेडेलखौ देरहासार जानो हादों। रेसलार आमान सेहरावत बिथाङा 21 बोसोर बैसोनि इन्डिभिजुएल इभेन्टआव बिथाङानो भारतनि उन्दैसिन गेलेगिरि जाय अलिम्पिकआव मेडेल देरहासार जानो हाबाय। भारतआ दासिम गासै 6 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव मोनसे सिलभार मेडेल आरो 4 ब्रन्ज मेडेल। बे खेबाव रायजो राजाफ्रा हमनो हादों आइजो मोसौ सिखाव। मुङा जानमनि हाजरिका। नोंगौ, जों बयबो मिथिगौ जोंनि रायजोआव दासान्दि गोबां सिखाव दाखाथि लुथिनाय जाथाय बायदिफ्रा जागासिनो दङ। टाउन ओनसोलाव रां रुफा धोन सम्पति लुथिनाय जाथाय जादों, नाथाय गुबुन फारसेथिं गामि ओनसोलाव मोसौ, बोरमा, दाउ, अमा बायदि खावनाय जाथायफ्रा जाफ्लेबाय थागासिनो दं। बे समावनो मोनानि समाव मोसौजों लोगोसे मोसौ सिखाव आइजो जानमनि हाजरिकाखौ हमनो हादों रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला सन्देह खालामनानै गंसे इन्डिग' गारिखौ सेबदोंमोन। बेयावनो मोसौजों लोगोसे मोसौ सिखाव आइजो जानमनि हाजरिकाखौ हमनो हादों आरो माखासे मोसौ सिखावा जाथायथिलिनिफ्रायबो खारग'लांदों होननानै मिथिहोदों। उनाव रायजो राजाफ्रा जानमनि हाजरिकाखौ मोसौजों लोगोसे पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकनि सेथि फारियाव दासिम इउनाइटेड स्टेट्सआनो दङ। गासै 111 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव 33 सनानि मेडेल, 39 सिलभार मेडेल आरो 39 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ चाइना, गासै 83 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव 33 सनानि मेडेल, 27 सिलभार मेडेल आरो 23 ब्रन्ज मेडेल। चाइनानि उनाव दङ अस्ट्रेलिया, गासै 48 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि उनाव जापान, गासै 37 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि उनाव ग्रेट ब्रिटेन 52, फ्रान्सआ 56, साउथ करियाया 28, नेदारलेण्डआ 29, जार्मानिया 29 आरो बेबायदिनो माखासे। नाथाय भारत हादरा दासिम गासै 6 मेडेल देरहासार जानो हादों। बेनि मादाव मोनसे सिलभार आरो 4 ब्रन्ज मेडेल। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, असिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोलजि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS,
MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों